खुलुमबाय बे समाव प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दायो दंफैयो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थांनाय दैमालु सेन्टार। बे दैमालु सेन्टाराव जिहेतु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु गाहाय प्रसारक जगेश्वर ब्रह्म आफाया रुंसारि जानायनि उनाव बे बिथांनि जिहेतु साद्द बे साद्द खुंनाय हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मोनफ्रोमबो जिल्लानि एबा गंफ्रोमबो गामिनिफ्राय बे आफादनि जिहेतु साद्दआव नुजाथिफैनाय रायजो राजा एबा आइ आफामोननिफ्राय जों मिथिना लागोन जे बे आफानि जिउ जारिमिननि सोमोन्दै आरो बे आफाया मुलुगाव बा बुहुमाव हारिनि थाखाय मा मा हाबा मावदोंमोन एबा ब्रह्म धोरोमखौ गोबानानै बे समाजनि थाखाय मा मा हाबा मावदोंमोन बिनि सायाव बे ओनसोलनि ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोननिफ्राय जों मिथिनानै लागोन जे बे आफानि जेरै जिउ जारिमिन आरो बुहुमाव थांना थानायाव ब्रह्म धोरोमखौ लानानै बिथाङा मा मा बर' हारिनि थाखाय एबा समाजनि थाखाय मा मा बिहोमा होलांखो बिनि सायाव जों मिथिनो थाखाय बिथांमोननि ओनसोलनि बा ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोननिफ्राय जोङो मिथिनो थाखाय नाजागोन। दायो जोङो केमेरा पार्सन नोजोर बसुमतारी बिथांखौ जोङो फारसेनिफ्राय दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बेयाव जोङो बेनि जिहेतु साद्द ब्रह्म धोरोमनि नेम बायदि मा मा हाबाफारि लादों, माबायदि थांखि लादों आरो बोरैहाय बे हाबाफारिफोरखौ दैदेनलांनो बिथांमोना नाजादों बिनि सायाव जोङो दिन्थिफुंनो थाखाय नाजागोन। दायो केमेरा पार्सन नोजोर बसुमतारी बिथांखौ दिन्थिफुंला दा बे दिनैनि हाबाफारिनि सायाव जों दिन्थिफुंनो नाजादों। दायो जयग' होनाय हाबाफारिया सोलिबाय दङ। बे जयग' होनाय हाबाफारिनि नुथायफोरखौ जोंहा केमेरा पार्सन नोजोर बसुमतारी बिथांखौ आङो दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। ब्रह्म धोरोमनि गिदिर जयग' बे जयग'नि अनगायै ब्रह्म धोरोमाव गिदिरसिन नेमखान्थि गैया। बेखायनो बे मुलुगनि मोजांनि थाखाय बा बिथांनि जिउ आत्मानि गोजोननि थाखाय गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि आइ आफामोना बे हाबाफारियाव बाहागो लाहैदों आरो बे जयग'नि हाबाफारियावबो बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। दायो बेयाव जोङो बे जयग'नि जिहेथु ब्रह्म धोरोमनि जयग'नि नेमखान्थिनि सायाव बा नेमखान्थिया माबायदि नेमखान्थिजों बिथांमोना जयग' होयो बे जयग'नि नुथायफोरखौ जोङो केमेरानि गेजेरजों दिन्थिफुंनो नाजागोन। बेयाव मोजां मुवाफोरखौ अराव होनानै बिथांमोना मुलुगनि मोजांनि थाखाय एबा मुलुग सोदांनायनि थाखाय बिथांमोना जयग' होयो आरो ब्रह्म धोरोमनि गिबि खामानियानो जाहैबाय जयग'। बे जयग'नि नेमखान्थिजोंनो बिथांमोना मुलुगाव गोबां हाबा मावबोबाय थानायखौ नुयो आरो बेबायदिनो जगेश्वर ब्रह्म बिथाङा मुलुगनि मोजांनि थाखाय बा समाजनि मोजांनि थाखाय बेबायदि जयग'नि हाबाफारिफोरखौ मावबोदों। निस्सय जोङो मिथिना मोनगोन जोङो बे जयग'नि हाबाफारिनि सायाव बे जयग'निनो बाबाफोरनिफ्राय जों मिथिनानै लानि बे बाबामोना दिनैनि बे हाबाफारियाव गोबां जयग'नि हाबाफारिखौ दैदेनलांबाय थानाय बाबा सायाव गिबि बाबाखौ जोंनि रादाबाव बरायनाय थाबाय। बाबा दिनैनि जिहेतु हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव एसे बुंथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि फुजिनां गुरु जगेश्वर ब्रह्म आफानि जे श्राद्ध बे श्राद्धखौ दिनै मावजोबथा हिसाबै जोङो बे अखण्ड जग्यखौ फोजोंनाय जादों। बेखौ फोजोंदोंमोन जोंनिनो दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि लेङाइ गाहाय प्रसारक मनरन्जन ब्रह्म आफाया। बेखौ बेसेसो मा जयग' होननाय जायो बेखौ दा? बेखौ अखण्ड जग्य होननाय जायो। बेसेसो गोबाव बेखौ जोङो समखौ बिदिनो 3टा बा 3:30सिम बिदिहालागै होनाय जायो। दा बे बाबानिफ्राय मिथिनानै मोनबाय जे बिथांमोना जयग'खौ जोबनो गैयै जयग' खण्ड जयग' होदों। दा बेयाव बे हाबाफारियाव बबे जायगानिफ्राय बाहागो लाफैदों बे बाहागो लाफैनाय बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै लानो बे दुलाराय आसामनि गेजेराव गाहाय प्रसारकमोन। बेयाव निस्सय गोबां गोजान जायगानिफ्राय बाबामोन नुजाथिफैदों जों मिथिनानै लानि। दायो जोङो बाबाया बबेनिफ्राय फैदों बिनिफ्राय जों मिथिनानै लादों आरो बेयाव बबेनि जायगा बाबाया? आं अदालगुरिनि। बेयाव मानि थाखाय फैनाय जादों? बेवहाय जोंहा गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म आफानि दिनै सारादु आद्य श्राद्ध। दा बेवहाय जोङो बे गुरुखौ मान होनानै बा गुरुखौ जोङो बे बाबानि सारादुआव जोङो नुजाफैदों। बे ओनसोलनिफ्राय बेसेसो जोंनि ओनसोलनिफ्राय अदालगुरि जिल्लानिफ्राय 500सोआ मोनफैगोन। 500 बिथांनिफ्राय मिथिनानै मोनबाय दि जोङो बे बाबानि जिहेथु
हाबाफारियाव गोबां बे आसामनि खना खनला ब्रह्म धोरोम सिबियारि गोबां जनजातिफ्रा बे बाबाखौ अनसायोमोन आरो बेनिखायनो बिथांनि जिहेथु हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानायखौ नुनो मोन्दों आरो बिथांमोननि दैदेनगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि निफ्राय जों मिन्थिनानै लानि देब कालिचरन ब्रह्मआ समाजनि थाखाय गोबां हाबा मावबोदोंमोन जगेश्वर ब्रह्म आफाया समाजनि थाखाय मा हाबा मावबोखो खुलुमग्रोबाय गिबियावनो माने टाइम 24 हेडलाइननि जोंहा मावथिफोरनिसिम जे गुरुदेब कालिचरन ब्रह्मआथ' जोंनि जिथु बिराद गाज्रि अबस्था बर'नि जेराव जाखि जोङो नासयजानाय नेवसिजानाय मुगैजानानै बर' जाथियानो गावनि जाथिखौ गारनानै राव हारिमुखौ गारनानै गुबुन हारिनि राव धोरोमखौ लानाय जानाय समावहाय बे समाव बे फोसाबलांदों समाज फोसाबनायजों लोगोसे धोरोम फोसाबनाय आरो लोगोसे रांखान्थि फोसाबनाय एडुकेसन माने सोलोंथायावबो जोबोद माने गोसो होनानै मावलांदों बिनि गेजेराव जोङो बेखौ नुबाय मा 1906 सननिफ्राय बे खामानिया जादों बर'नि गेजेरावहाय बिनिफ्राय फैयै बियो गुरुदेबा जेब्ला थैबाय 1938 जेब्ला थैनानै थांबाय बिनि उननि बेलायावहाय बिनि फल'वार्सफ्रा माने गोबां समाजखौ फोसाबबोनो लाबोबाय थानायाव माखासे माबाया रिति बा नियम बे नियमफ्रा एसे सोलाय सोल' जाबोबाय थादोंमोन आरो बेफोरखौ सोलायबोनानैनो जोंनि धोरोमनि गेजेरावनो माखासे गोदोना थानाय बायदि माबाखौ नुहाबदों बेसेबा गोबाव अन्तत 71 सिम बे माबाया गैया जानानै थादों आरो बेनिफ्राय 71आव नैबे जोंहा दा जगेश्वर ब्रह्म आफामोनहा बिसोरनि माखासे खुब खम सोद्रोमाया माने मावथिफ्रा धोरोमनि जायफ्रानाखि हाबिलास दङ धोरोमजों जायफ्रा नांथाबनाय बे जे मोनसे समाज फोसाबनायाव बिराद मोजां माबा गरियना होदोंमोन बेखौ नुहुरनानै बिसोरो समस्त आसामनि बर' जायगायाव जेराव माने माबा दंमोन बेखौ बिसोरो फोथांफिननो थाखाय जुजिदोंमोन आरो बै समाव लहित ब्रह्मआ उनाव फैदों 71निफ्राय जि गिदिंदों बे समावहाय जोंहा मा होनो गणश्याम बाबा दंमोन गसाइगावनि ओमफ्राय गणेश बाबा दंमोन ओमफ्राय दंमोन माने साबासो मानसिनि नामखौ बुंजायो आरो बेयाव दा बिदिनो फैयै बिसोरो मोनसे समावहाय 75आव बेथ' गोनांसै जाबाय बयनिबो रायजोनि कमेन्ट लानानै आफाद दानांगौ होननानै माने गोनांथारसै होननानै बे सदौ असम ब्रह्म धर्म परिचालना समिति मुङै बेखौ 1975आव गुवाहाटीयाव थानाय पल्टन बाजारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दानानै लायो आरो बे समाव बे एडक कमिटियाव जोंना जगेश्वर आफाया माने माबामोन एडक कमिटिनि सेक्रेटारिमोन ओमफ्राय बिनि उनाव बेखौ दाखांनायनि उनावहायनो 76आव बेखौ मसलपुराव फुल फ्लेजेड माने दाहैनाय समावहाय लहित ब्रह्मखौ प्रसार संसदनि आफादगिरि आरो जगेश्वर आफाखौ लेङाइ गाहाय प्रसारक हिसाबै लानानै बे आफादखौ दावगादों आरो बिदिनो दावगायै दिनै जों नुबाय गुरु आफानि जिथु बोसोन कालिचरन गुरुआ होलांनाय बोसोनखौ जोंहा नैबे जगेश आफाया माने गासैबो लानानै बर'नि समाजाव दिनैहाय जों जिबायदि ग्रोम जादों बेखिनिखौ बियो लाबोफिननो हादों नङाबा ब्रह्म धर्म होनब्लाबो जोङो मा जाबायमोन बेलेग जाबायमोन हरै सोनाबना बेलेगनो सोनाबावबो खावनै आरो गेजेर खन्दआवबो खावनै ओरै गवालपाराना बेलेग ओरै माने बाक्साना बेलेग उदालगुरि ओनसोलावबो ओरै सोनाबना बेलेगनो सानजाना बेलेगनो थिग बिदिनो सनितपुरना बेलेग जाबाय ओजोंहाय लखिमपुर नगाव एसे बेलेग बिसिनि फोरोंथाइफ्रा जादोंमोन आरो जायनि थाखाय बहाबा नाम गायनाय पर्यन्त ओंखारलांदों ब्रह्मनि गेजेरावनो थ' बेफोरखौ फोसाबनायनि बेलायाव बिराद गिदिर बिहोमा जोंहा बे जगेश बाबाया दं बेखौ फोसाबनो हादों आरो बेखिनिया बिनि फोसाबनाय लोगोसे नैबे बाल्य बिबाह जे उन्दै बैसोआवबो हाबा जानाय बेखौ बियो एखे गोदोनिफ्रायनो आं नुनायाव अन्तत आं 71 बा आं 5 बोसोरल' बैसोनि गथ'मोन जोंहानि आबौखौ बियो श्राद्ध हैदों बे समाव बे एसे रानथेंथें मानसिया एसे गोजौ उनावसो आं मिथिबाय बे जों खिथाबाय जे बे जगेश्वर ब्रह्मआ बेनोमोन होननानै दाखालिबो थैनायाव रायज्लायदों जोंनि माने आफाखौ होननानै आमाया बुंदों आरो आफाखौ श्राद्ध होफैनाया बेनो होननानै 1970आव होदों बे थ' बे समाव 71आव जोंनाव थांबा
आं बिनि माखासे खोथाखौ मोन्दों आरो बेवहाय थ' बे समनिफ्रायनो आं नुदों बिनि जिथु बैबादियाव बादा होनाय जौ लोंनायखौ बादा होनाय बेनिफ्राय खामानि मावनायखौ उत्साह होनाय जे जों मावै दाङै जानांगौ जौ लोंनायफोरखौ माने गारनानै एलुहा जानो नाङा नङाबा बर' समाजा बिदि गोदोलांगोन बेफोरबायदि खोथाखौ जों उन्दैनिफ्राय मोनखानाय आरो बिदिनो फ्राय नैबे आं जिथु बे आफादाव 92निफ्राय एकदम नांथाबबोबाय बे नांथाबनाय बेलायाव बे बहुद खोथाखौ आं बिनिफ्राय रोंदों बहुद खोथाखौ रोंदों जे बिनिफ्राय आं सोलोंनो आरो बाखि दंबावोमोन आं आफसुस थादों बे गावनि थांखालिनि साननै सिगां आं बेजों फनाव बहुद गोबाव रायज्लायदों सनिबारै बेयो माबामोन 26 तारिखमोन बेयाव थांनानै बे रायज्लायदों 26 तारिखआव बेनिफ्राय 27 तारिखआव एसे खोनाबाय आफानि देहाया मोजां नङा बारा जादों जों लांदोंमोन डाक्टारा नायाखिसै होननानै बे खोथाखौ बुंहरबाय अखानायै फुङाव ओमफ्राय बे घटनाया जाबाय आरो जेनेबा अखानायै फुङाव हरदों 8थासोआव